बे भिडिअखौ नुनानै आं फंसेल' खोथा बुंनो गोसो जादोंमोन नाथाय गुबुनासो बेखौ बुंगोरखाबाय थ' बिदिब्ला बिथाङा मा होनखो नायनि ओइ आसोल दाउदैया गेब्रु जागोनबो हले मोजाङै खेल लाखा हिहि मा नाम जेनि ब्रह्म बिनि सायाव आरो सिख्लाबावसो सलेबाय माखौ दाउदै होनोमोनलाय दाउदै सेंग्राफोरनावबो दाउदै थायो ने आच्छा बे बांग्रिं मावलाबाय थानायजों सोरनाबा गलाबो जाहांखादोंनो आरो गिब्रुबाथ' खम जारला जागोन बे सोर नार्सनो देखायगोन दे लासिं सिंनो आंना दाउदैया गिब्रुबायलै नार्स एसे मोजां फाहामना हरदो होनलायलायनांगोन माथो से थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय थ' दिनैनि भिडिअ जोङो धोनि गोरिब बासिलायनाय मोजां मोनलायनाय सोरनाबा दाउदै गेब्रुलायनाय आरो गोबां खोथा सावरायगोन थ' बेनिखायनो नोंथांमोना खोमायाव हेडफन होननायखौ सोनानै लाग्रोखा नङाब्ला गुबुनजों जावजायोब्ला दाया आंनि नंथ्रा थ' र' भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे खोथा नोंथांमोननिसिम फोसावनो थ' नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेल एक्सट्रा लिजन होननायखौ नुवाखैबो जानो हागौ बेनिखायनो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन थ' नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामै आरो जाय बिथांमोना शायरि खन्थाइ बेफोरबायदि मोजां मोनोना एबा लिरनो मोजां मोनो नायनो मोजां मोनो बिथांमोनाथ' निस्सय साबस्क्राइब खालामै आरो जाय बिथांमोना लिरनो मोजां मोनोना थ' नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव मोनसे मेल दङ थ' बेयाव नोंथांमोना सेन्ड खालामहरनो हागोन थ' बिदिब्ला जागायलांनि जों भिडिअखौ अभी मजा आएगा ना मा सुपारमेन बायदि गानना फैखो नोंलाय हाखु दाखुखौनो गानना फैफ्लांबायलै सना Oh my God मालाय इंलिश भार्जनफोराव सुपारमेन ओंखारो आयरन मेन मोनो गल्ड मेनबो ओंखारलायलाङो नाथाय बर'ना माथो जांगिया मेनसो ओंखारलायलांबाय उत्तरी ये बड़ी अच्छी बात कही बानायसोनो बे एक्टिंनि थाखाय जांगियानि माला बानायनानै गानोब्ला साबसिन जागोन नामाथाय मा सुपारमेन बायदि गानना फैखो नोंलाय हाखु दाखुखौनो गानना फैफ्लांबायलै सना नायनायावलाय खेंख्रा खेंख्रि सिख्लाफोर मानसिया हले खिन्थु अराव हांनानै बोबा सिद्दा जागोन बायदि मोनदों आङो थ' जिखियानो जाया मानो बिदि होननानै गोसथोलाबायनाङा माबा बावग्रा बेमार दङ बिथांनाव हाथायाव थांनानै हिनजावखौ गारनानै ब्लडबो फैगारनो हागौ थ' दानिया नोंथांमोना फट'आव नायग्रोदो एलिसा बर' होननानै बुंब्लाथ' नोंथांमोना सिनायो रावबोआनो गैखाया जानो हागौ थ' ओरैबायदि दाउ खौनि गारां दं बिथांनियाव थ' जिखियानो जाया बिथाङा मोनसे पस्ट खालामनानै बुंदों आरोना थ' बिदिब्ला जों बै पस्टखौ नायनि थ' बिथां आब'आ बुंदों आंखौ इसोरानो बिब्दि मोखां गुवार दाना हरबाय उफाय गैया आंथ' गाव दाना लानो हाखाया आंखौ नायनो गोसो गैयाबा नायनाङा आंनि भिडिअस आरो फट'फोरखौबो स' आं बे समाव मोनसेल' खोथा बुंनो नागिरदों आरोना थ' जों माब्लाबाबोथ' जों जोनोमनिफ्राय माने जोनोम जानायनियाव माने जों माब्लाबाबो माने जों महरखौ दानानै लाबोनो हाखाया नङा होमबा जों गावनि महरखौ लानानै दुगानोबो हाया थ' दिनै जों समायनाबो जानो हागौ नाथाय गाबोननो जोङो मा जानानै एक्सिडेन्ट जालाबायनानै जुदि जोंनि मोखाङा गाज्रि जायोब्ला जों मा महरखौ लानानै दुगानो थ' बेनिखायनो आं बुंनो सानदों महरा जोंनि अरायथा नङा थ' बे मालाबा समाव सोलाय सोल'बो जानो हागौ आरो लोगोसे जों माब्लाबाबो दानानै लानो हाखाया इसोरानो जोंनो दानानै हरखादों जेथिया अब्लालाय महरखौ लानानै मानोथो दावराव जानांगौ जाखो नङा होमबा रायजोफोर गुड भेरि गुड आरो मोनसे खोथा जोंनि महरासो जुदा जानो हागौ नाथाय जिथिया जोङो बिनि आखाइनिफ्राय एबा जोंनि थैखौ दिरुनो अब्ला जोंनि गासिबो थैयानो एखेसो माथो बबे गुफुरनि बबे गोसोमनि फाग्ला बिदिनो जायो सोरबा थ' बिनिखायनो बासियार बेफोरबायदि महरखौ लानानै दावराव जानायखौ बयखौबो दोनथ'नो थाखाय आं गुरै खावलायदों गुड भेरि गुड
आरो मोजां नायलाय दे रायजोफोर आब'नि महरालाय बहाथो गाज्रि माथो गामियारि बर' सिख्ला बायदि नुखाथारदोंसो आंथ' जोबोद समायनासो नुखादों गुड भेरि गुड दानिया आं ओरैबायदि सासे सिख्ला नोंथांमोननो लोगो हमनो नागिरदों ओरैबायदि डेन्जार माने बुंनोनो हाया आरोना बबे ग्रहनिफ्राय गोग्लैफैनानै जोंनि बर' हारियाव थाफैखोथाय आं बुंनोनो हाला एलियानसो नामाथाय थ' बिदिब्ला नायदो रायजोफोर रिंकि औवारि आजिखालि थाखा फैसा नङाब्लाबो जाथारलालै गरिब सेंग्राफोरखौ गोसो थोना लाब गैया आरे बाबा बिनो माहाजोन नांगौ माने माहाजोन रायजोफोर थ' मानो बेनो गोथार मोजां मोनलायनाय नङाब्लाबो जागोन माने सोलिगोन आरोना जिखुनु जायानो खिन्थु माहाजोन जाथारनांगोन आरोना बिथांनि बुंनाय मथेब्ला थ' आं बे समाव मोनसेल' बुंनो नागिरदों नाय रिंकि औवारि नोंथां जों माब्लाबाबो जे जोनोमनिफ्राय जोनोम जायोब्ला जेथिया अब्ला जों बै आं माहाजोनाव जोनोम जागोन आं दुखियानाव जोनोम जाहैगोन होननानै रावबो फैया इसोरा जोंखौ जा हरो बेयावनो थाफैयो बिनिखायनो धोनि गोरिब होननानै नागिरनो एबा नेवसिनो नाङा आरो धोनियाबो मालाबा गोरिबबो जानो हागौ आरो गोरिबा मालाबा धोनिबो जानो हागौ नङा होमबा आरो बेखौ साननाङा जे सिख्लाफोर माने फैसा थाखा थाबाल' मोजां संसार जानो हायो होननानै नाय गोरिब न'खरावबो एबा नांगोलनि आन्थोरावबो ओरैबायदि गोजोननाय मोननो हागौ जुदि नोङो गोसो गोरोबनानै जुदि गोरोबलाङोबा नै ओरैबायदि अनोनो गोरिब सेंग्राफ्राबो नायनानै लाखा सिख्लाफोर आरो सिख्लाफोर धोनि नांगौ होननानै बाइक नांगौ देसलार गोनां बिदि नागिरै नै बेफोरबायदि सेंग्राजों खिन्थु गाब्र'नाङा दे दाख्लि जानानै थांनाय जाथायखौ गोसोआव दंखायो दा बे जाथायखौनो जोंहा बर'नि हिर' खुशाल बर' बिथाङा रिप्लाय हरदों जोंनोबो मालायजों सोला जाखांनाय रेजेक मालखौ गोसो थोआ आजिखालि हि सिख्लाफोरखौथ' मासे लबिया ओइ फाग्ला बारा जाबायदां जुदि सिख्लानि बिमाफ्रा मोनफ्लाङोबा गनद्राय लाना होसोजायाथ' बिमाया आरो सिखा हंखाय लानानैबो होसोयोनोलै दिगदार जागोन मालाय सिख्ला सोला जाखांनाय ना रेजेक जानाय ना रेजेक माल ना सेकेन्ड हेन्ड माल किन्तु दिगदार जागोन दै बानायसो एसे हमथा खुगाखौ तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी थ' दानिया जों ओरैबायदि माखासे डेन्जार मेमारफोरनि माने मिम्सखौ नायनि आरोना बिदिब्ला नोंथांमोना खोमायाव मोजाङै हेडफनखौ सोनानै लाग्रोखाथार दे न'खरनि गासैबो जयै टिभि नायनाय समाव क्या हो सकता है भाई रोना लग रहा है कन्डमनि एडभार्टाइज होनाया गोनांथि नामा और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी नंमारगौलै दारमासथिनि बिदि माबा जमा नायनाय समावसो फैबावनाय बिदि एडभार्टाइजआ लोगोफोर आरो लोगोसेयैनो नोंथांमोना मिथिगौना जुदि जमा फिल्म नायबाय थानाय समाव ना बिदिनो जमा फेमिलि थानाय समाव मा फैना होबावो मिथिबाय फिल्मफ्राबो माबा खुदुमलायहां माबा एक्टर एक्ट्रेस लाइन मारिनाय माबा खालामांसो फैलायलाङो खम जारला जायो बिदियाव नङा होमबा मालूम ना अरे कहना क्या चाहते हो अरे भाई दिखाना क्या चाहते हो थारैनो मा देखायनो नागिरमारखो आं बुजिमाराखैलै माने आरो नोंथांमोना बेखौनो स्टारनि मोनसे माने स्टाइल होननानै देखायलाबायनो होननानै गानलाबायनाङा दै बानायसोफोर नङाब्ला बे थास'नि खान्थैया जुदि गोलैदेरनानै मायावबा नाङोब्ला ना खुरबाबो खुरख'नो हानाय नङा दै मिथिबाय डाक्टारनावबो मा होनना थांनो दे मायावबा नाङोबा खमला सिं जागोन बे आंबो गोरलै जाफिनबाय जाफिनबाय ना जाफिननो लुबैदों आच्छा दाबो बिसिनायाव हासुफिननो लुबैथारदों बे मानसिया
गोरलै जाफिनबाय माथो एगेन हि नानियानावलाय माबा गोरलै जाफिननायनिसो मुलि दङ नामा बे बोरायासो नागिरगोनलै नानि बिदिबा गोरलै जाफिननो लुबैथारोनो बोराया समझ रहे हो लयेल गार्लफ्रेन्ड 1,25,900 थाखा 3% अफ लायबावसो मालूम ना ओइ सले भाई मबाइला दिरुन जल्दी मबाइला दिरुन जोंहाबो हिनजाव लानांगौलै फ्लिपकार्टआव हिनजाव फानोनो दानिया तो बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय तो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामहैथार